Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel गोदान साख्रि ओंखारदों BSF आव हिनजावफोर हौवाफोर नोंथांमोना खालामनो हागोन। स' बेखायनो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना नायना लादो आरो बिनि लास्ट डेटआ जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ 12 मेसिम थागोन दायो सोलिगासिनो दङ। स' गोबाव खालामा जों थांनि फै अफिसियेल वेबसाइटआव एन्ड डिटेल्सखौ जोङो फारि फारि नायगोन। स' नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन Bodo Job Info YouTube चेनेलाव बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो। अफिसियेल वेबसाइटआव फैबाय नोंथांमोना लिंकखौ मोनगोन डिस्क्रिप्शनाव एन्ड बेयाव फैनाय लोगो लोगो दायो नोंथांमोना बे एप्लाइआव थुनाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन आरो बे पस्टआ BSF आव स' सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जब आरो बेयाव नोंथांमोनाहाय लास्ट डेटखौथ' मिथिखाबाय दा बेखायनो जों नायनोसै फैदो अफिसियेल नटिफिकेसन बे पस्टआ हेड कनस्टेबलआव BSF आव स' नोंथांमोना अनलाइन खालामनो हासिगोन। दा जों बेखायनो अफिसियेल नटिफिकेसन बेयाव भिउ खालामबाय एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना फार्स्टनि सिलेक्सन प्रसेसआ फार्स्टआव नोंथांमोना एग्जामसो होनांगोन दे आरो बिनि सेलेरिया जागोन 25,000 निफ्राय 81,000 पर मान्थ नोंथांमोना मोनगोन एन्ड नोंथांमोना बेखौ जाहाथे नायो आरो बे जाबाय हेड कनस्टेबल रेडिअ अपारेटर आरो मोनसे जाबाय रेडिअ मेकानिक स' बे पस्टआव नोंथांमोना हेड कनस्टेबलाव एप्लाइ खालामनो हासिगोन जायफ्रानोखि क्राइटेरिया गोरोबो स' बिनिफ्राय बैसो फरायनाय बेसेबां नांगौ जों दानिया नायनोसै फैदो। स' बेनिफ्राय रिजार्भेसन दङ ST SC OBC जेनेरेल नोंथांमोना बेयाव नायदो एन्ड बेनिफ्राय जि हायो जायनोखि इन्ट्रेस्टेड दङ नोंथांमोना BSF साख्रि मावनो एप्लाइ खालामनो हागोन आरो CRPFनि 1,30,000 साख्रि थाबैनो अनलाइन एप्लाइ जासिगोन दायो BSF आव जाग्रोबाय आरो जेब्ला जायो आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोखागोन आरो लोगोसे BSFनि अफिसियेल वेबसाइटआ बेनो स' नोंथांमोना लिंकखौहाय मोनगोन डिसक्रिप्शनाव चेक खालाम एन्ड एग्जामा फार्स्ट फेसआव एग्जाम जागोन आरो बे एग्जामा जुननि 4 आव जागोन स' नोंथांमोना जाहाथे एग्जामखौ मोजाङै मोजां होयो अके। स' बेनिफ्राय बे एग्जामा वेमारसिटआव जागोन डेट मिन्स अफलाइन एग्जाम जागोन आरो जेब्ला जायो आपडेटखौ होगोन एडमिटनि थाखाय आरो बेनिफ्राय सेकेन्ड फेसआव स' नोंथांमोना फिजिकेल टेस्ट नोंथांमोनखौ लानाय जागोन एन्ड बेनिफ्राय थार्डआवहाय मेडिकेल टेस्ट बा नोंथांमोनखौहाय लानाय जागोन अके एन्ड फार्स्टआव एग्जाम बेनिफ्राय टिटिसिंबो दङ बेखौ जाहाथे नोंथांमोना नायो थार्ड फेसआवहाय स' मेडिकेल टेस्ट हमना ला बेयाव पास जायोबा नोंथांमोननि साख्रि जासिगोन एन्ड फाइनाल रिजाल्ट मोनसिगोन एन्ड बेनिफ्राय टटेल मार्क्सआ 200नि एग्जाम जागोन एन्ड टिटिसनावहाय दङ 50 मार्क्सनि बे जाबाय नोंथांमोननि रेडिअ अपारेटराव एन्ड बेनिफ्राय हेड कनस्टेबल RM आवहाय स' अनलि एग्जाम जागोन 200 एन्ड बेनिफ्राय फिजिकेल टेस्ट रानिंबो दङ स' रानिंआ बेसेबां जों दानिया नायबावनोसै फैदो। स' दानिया जोङो नायनोसै क्वालिफिकेसन बेयाव नोंथांमोना पास खालामनांगोन HS पास खालामनांगोन फिजिक्स केमिस्ट्रि मेथामेटिक्स थानाय जानांगोन नोंथांमोनाहाय आरो लोगोसे 60 मार्क्स मोननाय जानांगोन होनना बुंदों फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्सआवहाय आरो बे गैयाब्ला 10 पासबाबो जागोन नाथाय ITI थानांगोन स' ITI थानांगोन नोंथांमोना रेडिअ एन्ड टेलिभिसन नङाब्ला इलेक्ट्रनिक्स इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन नङाबा कम्पिउटार अपारेटर नोंथांमोना खालामनाय जानांगोन आरो एन्ड बेनिफ्राय हेड कनस्टेबल RM आवहाय मेकानिकआव HS पास खालामनांगोन सेम क्वालिफिकेसन बेयावबो एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना ITI थाथारनांगोन अब्लासो बे पस्टआव नोंथांमोना हागोन एन्ड सिम्पल BSF फैयोब्ला स' नोंथांमोना हेड कनस्टेबल आपडेट लाना फैगोन बे जाबाय डिप्ल'मा नांगौ स' नोंथांमोना जाहाथे दङब्ला क्राइटेरिया गोरोबबायबा एप्लाइ खालामनो हागोन। दा हाइटआ जोंना 165 सेन्टिमिटार ST हिसाबै नर्थ इस्टआव आरो लोगोसे हिन्जावफोरा जाहैबाय स' नोंथांमोना 155 जागोन जेबो नङा एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना जाहाथे बेखौहाय मोजां मोजां नायो एन्ड बेनिफ्राय सेस्टा होनोब्ला नोंथांमोना 76 जानांगोन ST हिसाबै एन्ड एक्सपेक्ट खालामबा 81 जानांगोन दा बेखिनियानोसैमोन एन्ड बेनिफ्राय रानिंआ 1600 मिटार्स खारनांगोन हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 800 मिटार्स खारनांगोन एन्ड बेनिफ्राय लं जाम्पबो दङ स' लं जाम्प हाइ जाम्प दङ दा लं जाम्प होनोब्ला जों डिटेल्सखौ नायबावनोसै दा लं जाम्प होनोब्ला स' नोंथांमोनाहाय लं जाम्प होनोब्ला स' नोंथांमोनाबो हिन्जावफोर हौवाफोर बारनांगोन दा लं जाम्पआ जाहैबाय जोंना 11 फिट बारनांगोन हौवाफोरा आरो खनथाम चान्सेस बेयाव मोनगोन एन्ड बेनिफ्राय हिन्जावफ्रा 9 फिट बारनांगोन आरो हाइ जाम्प होनोब्ला 3.5 बारनांगोन हौवाफोरा हिन्जावफ्रा 3 फिट बारनांगोन आरो रेसआथ' मिथिखाबाय 1600 मिटार्स खारनांगोन 6 मिनिट 30 सेकेन्ड हौवाफोरा आरो स' हिन्जावफ्रा खारनांगोन 800 मिटार्स 4 मिनिट्सआव स' नोंथांमोना खारनो हायो दा बेनोमोन नोंथांमोननि BSF साख्रि जेब्ला गोदान आपडेट फैयो आं नोंथांमोननोहाय लाना फैगोन।